स' दा जों सेलिपामनि लामायाव दङ वाटारफल मोनदों सेलिपामनि स' वाटारफलखौ नायनो थांगासिनो स' जोबोर समायना वाटारफला दा सान्दुं थानायबा दुगैलायनो हागोन आरो वाटारफल नायनो थांगासिनो दा वाटारफल स' दा खाथियाव नायनो थांगासिनो जोङो बाब थान्दाथार वा नुदोंना माबायदि दै बाज्रुमा नै दैया सिदों अखा बायदि सिफैदो गोजौनिफ्राय गोलैदों ना जोबोर गोजोंखा दैया आरो अखायानोसै बेखिनियाव अखायानो सिजोबथारदों आरो बुंनो थाङोबा फट' लादों नै सासे थान्दा longest waterfall in Silipam. So finally जों दा सेलिफामनि बुद्धिस्ट आरो लोगोसे स्कुल सेलिफामनि मोनसे जायगायाव सफैबाय जोबोर समायना पार्किंनि थाखाय बिदिनो प्लेस दङ बिथिं गारिखौ दोनखाबाय जोङो दा जों नै बेखौ नायनानै फैबाय आरो जोबोर समायना बेवहाय टेम्पोलजों लोगोसे स्कुलबो दंफायो स' दा जोङो टेम्पोल नायनायनि सिगां जोङो दा एसे साहा लोंग्रोनि मेगिफोर जानि मेगी बानायबाय ना दे जों दा मेगी जानोसै दा लोंसैना दानि स' नैबे हटेलनि बायथिंजाय जोबोर समायना जायगाया नायनायसाय बे एरिया सब सेलिपामनि एरिया आरो बुद्धिज्मनि माबायावनो वाह क्या नजारा है हाय लोगोफोर स' बस जोंना सेलिपामाव फैनानै बोरै मोनदों जोबोर मोजां नायनो गोसो जानायफोर दङ फैनानै नुमारबाय जायगाया जोबोर मोजां समाय बोरै नायदों दा जों मोनसे हटेलाव दङ आरो मेगि अर्डार होबाय बाहेरथिं नायनानै गोसोखौ बोरै मोनदों
내체레니 바르고 진간이 소마이나 So coffee लोंसै जों दा नै सबि मा होदों सुगार अ सुगार बालम सुबाल गाना लगायना 소라는 메기 나가시네. 꼬답게 스테이크. 아. जों दा सेलिपामनि बुद्धिस्ट मन्दिर नायनो थांगासिनो लोगोफोरा आवगायगासिनो आंबोमोन जोबोर समायना स' बेनो सेलिपामनि मन्दिरा हाजोनि गेजेराव दं जोबोर समायनाखा स' बिथिं आबौआ नै बिसोरनि धर्मनि माबाखौ फिदिंगासिनो जोबोर समायना नै दा आं सिङाव हाबनो नागिरदों नैबे जाहैबाय बुद्धिस्ट मन्दिर सेलिपामनि बियो स' सिंनिखौ लाहोआ आरो बिसोरो दा बेखायनो आङो सानिखौल' लाबाय गोजौआवबो गाखोनो हायो सिरि दङ स' लोगोफ्रा गुबुन फारसेथिं नायबाय आं गुबुन फारसेथिं फैदों दा स' सिरि गाखोदों सिरिनिफ्राय गोजौनिफ्राय नायनो होननानै स' जोबोर समायना नोंथांमोनाबो फैब्ला सेलिपाम होननाय जायगायाव दं बियो बुद्धिस्ट मन्दिरा नायफैनो हागोन बैथिं फैदोंमोन जोङो गायथिंनिफ्राय नैबिदि नुयो गोजौनिफ्राय जोबोर समायना बैथिं ना जोमैया खारगासिनो आरो ओइ जिथु नुदोंना नैबे जाहैबाय बमदिला जों बेयाव गाबोन थांगोन जोबोर समायनाखा जोबोर समायना हाजोनि गेजेराव दङ बे मन्दिरा
वाह क्या नज़ारा है ini मन्दिराव बेबायदि बिबार बागानबो नुनो मोनो समायना समायना बिबार ini Buddhist temple ini kan बे बुद्धिस्ट टेम्पोलनिफ्राय ओइ जिथु जों फैनाय बे लामाथिंनि जोबोर समायना नुखादों स' लोगोफ्रा फट' लागासिनो स' फाइनालि जोङो बुद्धिस्ट टेम्पोलखौ नायखांनानै सेलिपामनिफ्राय ओंखारनोसै जों मन्दिरनिफ्राय ओंखारबाय आरो दा जों गेटखौ ओंखारजोबाखै स' ओंखारबाय आरो जों सेलिपामनिफ्राय दा जोङो सेलिपामनिफ्राय जोङो रुपासिम थांसै आरो दा स' दा जोङो सेलिपाम मन्दिरनिफ्राय ओंखारबाय स' जोबोर मोजां नांबाय बेयाव फैनानै बुद्धिस्ट मन्दिरखौ नायबाय ओमफ्राय बेयाव स्कुलबो दङ फट'बो लाबाय स' बिराद मोजां जायगाया हाजोनि गेजेराव नोंथांमोनाबो फैयोब्ला नायनो दाबाव सेलिपाम